क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बर' फाटारमारि गामिया उजिर सोलेरनि नब्लाङाव सानसेनि हाबाफारिजों लोब्बा लाखिना सिगां बोसोरफोरनि बादिनो देग्लायबो बैसाग दाननि 7 इंराजि 21 एप्रिल सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंगा 26थि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव हारिमुनि फिरफिलाखौ बिरहोयो बिनेश्वर ब्रह्म, गोसोखां रंजालि बैसागु फालिग्रा आफादनि आफादगिरि मुस्रि रुद्र कुमार बसुमतारी आरो सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मनि सावगारियाव बिबार बावजेनो मुस्रिमा सायारानी बसुमतारी। बिनेश्वर ब्रह्म गोसोखां रंजालि बैसागु फालिग्रा आफादा खुंगा 26थि रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिना देरसिनफोरखौ मान बावनाय आरो गेवलाङै हारिमु मोसाग्लांनाय, सावगारि आखिनाय बादायलायनाय, खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय, हारिमु आयदा बादायलायनाय, बैसागि खुंग्रि बादायलायनाय आरो मोनाबिलियाव हारिमु हाबाफारि बायदि लादों। रिपर्टार बिथांमोननिसिम जोंनि खुंफुं आफादनि जानानै जोंनि बैसागु फोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाहैबाय। दिनै जोंनि बर' फाटारमारि गामियाव 26थि रंजालि बैसागु फोरबो खुंनाय जादों आरो बे बैसागु फोरबोखौ जोङो बोसोरे खुङो। खारन बैसागुआ जोंनि गोदो गोदाय आबै आबौमोननिफ्राय सोलिबोनाय मोनसे फोरबो। बे फोरबोखौ जोङो जेब्लायबो गारनो हाया आरो अराय सम जोङो बेबादिनो बे बर' फाटारमारि गामियाव खुंलांबाय थागोन आरो जोङो बेखौनो लुबैयो जे गासिबो दुलाराय जोंनि BTCनि जा आसामनि जा जोंनि रंजालि बैसागु फोरबो खुंनायाव जोंनि माहारिनि दामजु लानानै जेरै सेरजा, सिफुं, जथा, खाम लानानै जाहाथे रंजायो मोसायो आरो रंजागिरिफ्राबो जाहाथे गावनि हारिनि गाननाय जोमनायखौ गाननानै रंजायो आरो अराय सम जाहाथे बिथांमोनहा बे फोरबोआव गावनिफ्राय देरसिनफोरखौ मान होनानै उन्दै गथ'फोरखौ अननाय जासियो। बेखौनो जोङो अराय जोंनि बर' फाटारमारि गामि तरफनिफ्राय खावलायहरो। खारन जोंनि बर' फाटारमारि गामियावल' बैसागु फोरबो खुंनाय जाया, गासिबो जायगायावनो जोंनि बर' माहारिया खुङो आरो बे खुंनाया जाहाथे जोंनि बे जायगानि अनगायैबो गुबुनावबो जोंनि जेरै जों दा लुबैयो हारिनि गाननाय जोमनाय दामजु लानानै मोसानाय रंजानायखौ फालियो, बेखौनो आं खावलायो आरो दा बेखौ माखासे बिबुंथि लाखिनो थाखाय जोंनिनो गामिनिनो गावबुरा बिथांखौबो आङो खावलायहरनाय जाबाय। फुंबिलिनि दिनैनि बे जोंनि बर' फाटारमारि गामिनि रंजालि बैसागु फोरबो बिनेश्वरनि मुङाव इन मेमरि अफ बिनेश्वर ब्रह्मनि मुङाव फालिनायाव जोंहा जोंनि बे मिडिया पार्सन बिथांमोननिसिम आंनि रोजा रोजा साबायखर थाबाय आरो लोगोसे गामिनि आइ आफा, बिदा बिनानाव, बिब' फंबाय गासिनिबो आंनि गोसो गोरबोनि गोदान बोसोरनि गोजोन हामलायनायखौ जासिग्रोबाय आरो सारा बुहुमनि बर'फोरनोबो आङो दिनैनि बे मिडियानि गेजेरजों आङो आंनि गोसो गोरबोनि साबायखर हामलायनाय आरो बोरखौ जासिहरबाय जाहाथे देग्लायनि बोसोराव बयबो आलो गोजोनै रायजो जानो हायो
नों दानागार आं दानागार बयजोंबो हेफाजाब होलायो आरो सान्थि जोंनि बर' हारिनि गेजेराव जाहाथे अरायबो सान्थिया फैयो आं बेखौ दिनैनि बे मिडियानि गेजेरजों साफ्रोमबो बर'फोरनि गेजेराव आं खावलायहरबाय। दा दिनै जोङो जोंनि बर' बाथारमारिया बैसागु फोरबो फालिनाया दिनैसिम 26थि बोसोर जाबाय। बेखौ जोंनि दिथागिरि हिसाबै जोंनिनो मुंख्लं आंनिनो आमायसो जायो असे बिनेस्वर ब्रह्मआ जोंखौ जौसाङाव बैसागु फालिनो थाखाय जोंखौ बोसोन होलांदों। दासिम जों बिनि बोसोन बायदियै जों दासिमबो फालिगासिनो दङ। जाहाथे जोंनि बर' हारिया जाहाथे जौसाङाव जोंनि जाथिखौ जाहाथे बुहुमाव डिसिप्लिनारि हिसाबै आब्रुथि गोनाङै जासे दिन्थिलांनो हायो बेखौ जोंखौ फोरोंलांदों। जों बेखौ जों दासिमबो फालिगासिनो दङ। जों आरो इयुनावबो फालिबाय थागोन। जोङो गामिया नों दानागार आं दानागार थाइसे थाइनै जोङो बयनिफ्रायबो रांनि हेफाजाब लानानै जोङो बे रंजालि बैसागु फोरबोखौ फालिनायाव हेफाजाब होदों आरो हेफाजाब होबाय थागोन। गामिया बे खुंनायनि हाबाफारियाव जोंनि रांखान्थिया जेखि जाया मानो जोङो अरायबो खुंलांबाय थागोन। आरो जोङो दिनैनि बे रंजालि बैसागुआव जाय बिथांमोना बाहागो लाफैगोन बिथांमोनाबो जाहाथे आब्रुथियै बाहागो लायो आरो जोंनि हारिमुखौ जाहाथे मोजाङै दिन्थियो। दामनाय देनाय गाननाय जोमनाय जाहाथे डिसिप्लिन जायो। जोंनि हारिमुखौ जाहाथे जौगाहोनायाव बा बुहुमाव गोसारहोनो हायो। जों बेखिनिखौ आङो मिजिंथिबाय। आङो मा बुंबावनो आंनि बुंनांगौआ बेखिनिखौनो बुंनानै आङो बयनिबो रायजो राजा आरो बुहुमनि बर'फोरनि आरो गुबुन हारिफोरनि गेजेराव जाहाथे अराय सान्थिया फैयो जोंनि जाथिया जाहाथे गोजौआव दावगालांनो हायो आं बेखौ इसोरनाव बोर बिनानै आंनि बे सुंद' मिडियानि पार्सनजों खावलायनानै आं बेखौनो फोजोबबाय। गोजोन्थों। खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोम इलेक्ट्रनिक मिडियानि साफ्रोमनिसिमबो आङो आंनि अननाय मोजां मोननायखौ बावहरग्रोबाय आरो लोगोसे नोंथांमोननि गेजेरजों सारा जोंनि बर' हारिजों लोगोसे गुबुन हारि एबा आरो जोंनि रायजोजों लोगोसे गुबुन हादरजों लोगोसे गासैयावबो जाहाथे जोंनि बे बर' बाथारमारि गामिनि अननाय मोजां मोननाय आरो गोजोननायखौ बावहरग्रोनाय थाहैबाय। दा जोङो सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेस्वर ब्रह्मनि मुङै जोङो बोसोरफ्रामबो 2001 मायथाइनिफ्राय खुंबोगासिनो दङ। बियो दिनैहाय 26 बोसोर जाबाय। बे 26 बोसोराव जोङो बेखौ मोजाङैनो मोजां खुंफुंलांनो हाबाय आरो थांनाय बोसोराव जोङो सिलभार जुबलि साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय जादों। दा देग्लायहाय जोङो सानसेनि हाबाफारि लादों। बे सानसेनि हाबाफारियाव फुंनि 8 बाजियाव जोङो जोंनि दोरोङारि बैसागु फोरबो फालिनायजों लोब्बा लाखिनानै मोनसे फिरफिला बिरहोनाय जाबाय जोंनि आफादगिरि बिथाङा। आरो लोगोसे बेयावनो सुबुंथानि थान्दै मुंख्लं बिनेस्वर ब्रह्मनि अनजालि बिनानाव सायारानि ब्रह्म बिथाङा सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेस्वर ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावजेनबाय। बिनि उनाव जोङो गाहाय लांगोना गाहाय सायनासालि आरो जौसां बेखौ बेखेवनाय जाबाय। आरो बिनि उनाव जोङो दा 10:30 जानाय लोगो लोगो जोङो सावगारि आरो खन्थाइ आवरायनाय बे बादायलायनायखौ लादों। आरो 1 रिंगानिफ्राय जोङो हारिमु आयदानि बादायलायनायखौ बादायगोन। दा बेवहाय हानजा मोसानाय थागोन आरो जावजा मोसानाय थागोन आरो बेवहाय बैसागि खुंग्रि बे मुजिहाब मोसानाय बे 16 बोसोरनिफ्राय 30 बोसोरनि गेजेराव जायफोर सिख्ला सा बिथांमोनखौ जोङो बैसागि खुंग्रि मोसाहोगोन। आरो जोबनायाव जोङो 6 बाजियाव जोङो प्राइज राननाय हाबाफारि जागोन। आरो बे प्राइज राननायाव जोंनि मानगोनां बनरगाव निनो MCLA बिथां जुबराज ब्रह्म बिथाङा नुजाफैगोन। आरो
गोबांथार आलासिफोर जों लेंहरदों दा बेवहाय बिथांमोना नुजाफैनानै जोंखौ थुलुंगा होफैगोन मदद होफैगोन जों बेखौ मिजिंथिदों।